आदै नोंसोर आरो बहानिफ्राय फैदों आरो इयाव मा लांफैदों? आदै जुलिलाहा बे न'आव रावबो थाला नामा? औ आदै जुलिला बे न'आव रावबो थाला। मानोबा नांगौमोन नामा आदै? मा आदै जुलिलाहा बे न'आव रावबो थाला? नों बिस्राजों माबाफोर सोमोन्दो जायोमोन नामा? नोंनि मेगनाव मोदै जे? औ आदै जुलिजों आंजों उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनलायबोदोंमोन। नाथाय बोसोर जाबाय दिनैसिम जुलिनि ना SMS ना कल ना बिनि फन सेराव दिनैसिम फंसेबो गैया। आदै मा बुंनो बिमायानो जिबायदि रागा खरा। आदै नों मिथिबायगौ नामा जुलि मोना बबेयाव दं? जोंनोबो जेबो खिथालाङाखै आदै दाबा अबे जायगायाव दंहैयो। बे गामिखौ मानो नागारलांखो? नोंसोरनि मोजां मोनज्लायनाया थार आरो सैथोबा सानसेबाबो जाफुंगोन। थाथ' आदै आं थांसै।
Ada nang jौ लोंदों आरो नोंनि आखायाव बेफोरबायदि बेसाद सि आदा ओइ आगै नों दुखु जानाङा जों गैजा रोङिनि फिसाया बिल्डिं गोजौआव गाखोबा सानसेबाबो गालिना गोलैखागोन आगै Ada nang बारा दुखु जानांला सिगाङावनो आइया नोंखौ होनखादोंमोन ना माहाजोननि फिसाजोनाव गोसोथानाङा होननानै आइयालाय बादा होखागोन ना गावनि फिसाखौलाय साला एफा उन्दैनिफ्रायनो मोजां मोनज्लायबोबाय माबे बिखाजों गारना थांखो आंखौ गारना थांनाय जाहोना मामोन जाबाय आदा बारा दुखु जानांला नोंनि दुखु जानायखौ नुब्ला जोंबो थानो हाया आदा थौ आदा न'आव उन्दुहैनोसै ओइ सनाथि आगै नों दुखु दाजा सोर मिन्थिनो आंनि गोरबो बिखा खामग्लिलांनायखौ माथो समायनाबो दंफैयोलाय औ दहायसो फैदों आंबो फै जिराय फै सनाथि राजुआ न'आव गैया नामा ओहो आदा न'आव गैया सोमखोर नोंनालाय मारै खबरा मोजां ना दासान्दि बिदिनोसै गेजेरावनो मोजांबो गाज्रिबो सोमखोर आदाखौ मानोबा नांगौमोन नामा दहाय थांनायानो दाबोनो फैयाखै आदाया नै माथो एक गुलियाव दय सिखारसा फैबाय डन नोंसोर सोरखौ नांगौमोन आरो मा लांफैदों नुनानै गोमाबदों नङासै नों सोमखोर जों बेयाव मानो फैदों नों मिथिगौ ना सैथो खोथा बुं नोंसोरो सोरखौ नांमारगौ सैथो खोथा जोंनो नोंनि नोंदा आरो नैबेखौ नांगौ बोरो बहा दङ नोंदायालाय दिनै मोनब्ला जिला जिथा जाङिया महर खालामलांदोंमोन जों आरो नोंदाखौ मोनाब्लाबो नोंखौ मोनबानो जाबाय आयु माथो काश्मीरनि कमला फिथाइ बायदि जिरना जाखारफोरखा लाजोस नोंसोरो बिनानावनो सोमखोरखौ बेफोरबायदि राव बुंनो सि बाबा खेसे बिलाइ खेसे खोमा खेरे खेरे खोनालाय लांलालै आरो लासबायला बिनानावजों समान बैसोनि जालायबावो ओइ सिख्ला नोंजों आंजों बैसोआ समानसो माथो मोखां नायखो सानैखौबो हमनानै लाना फैदो हारि सोमखोर नोंथ' जोंखौ जेबो खालामनो हाया सानैखौबो लाना फै What?
मोखांनायखौ होदो दासो मोनदों नायगोन नोंखौ सानसे समखौ